कलागुरु बिष्णुप्रसाद राभानि दिनै बाजिब्रैथि रुंसारि सान। बगिनदि इउ एन एकाडेमियाव बिथांनि थैनाय एबा रुंसारि सानखौ दान्दिसे फरायसाफोरजों बिथां राभानि जिउ खौरांनि बागै बुंथिना होयो सुसान्त मुसाहारि, नेहाथारि मिरु इउ बि पि अ। आसामनि सुबुं जिउआव गावनि सोरजिथाइ आरो सुबुं समाजनि थाखाय गावखौ बाउसोमनायजों रुजुयै बिहोमा होलांनाय कलागुरु बिष्णुप्रसाद राभा बिथाङा जाबाय सासे नंगुबै महरगिरि। 1909 मायथाइनि 31 जानुवारि बे समनि ब्रिटिश एबा बिगुर गुफुरफोरनि भारत हादरनि ढाका सहराव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा गपाल चन्द्र राभा आरो बिमानि मुङा गति राभामोन। बिष्णुप्रसाद राभाखौ बयबो अननानै सुटु होननानै गाबज्रियोमोन। कलागुरु बिष्णुप्रसाद राभाखौ 5 बोसोर बैसोआवनो फरायसालियाव मुं थिसनदोंमोन। गुदि सोलोंथाइखौ ढाका सहरावनो फरायदोंमोन। बेनि उनाव गोजौ फरायसालिखौ तेजपुराव आरो 1926 मायथाइयाव तेजपुर गोजौ फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव जिलानि मादावनो गिबि प्रबेशिक्षाखौ उथ्रिसारनानै कुइन एमप्रेस बान्था मोनदोंमोन। बेनि उनाव राभा बिथाङा फरायसालिमाखौ कलिकातानि सेन्ट पल रिपन फरायसालिमा आरो कुचबिहारनि भिक्टरिया फरायसालिमायाव सोलोंथाइ लादोंमोन। बिष्णुप्रसाद राभाया सासे जोबोद मोसानो गोरों, मेथाइ रोजाबगिरि, दामजु दामगिरि, गेलेमुगिरि, थुनफावथाइगिरि आरो फावखुंग्रिबोमोन। बिष्णुप्रसाद राभाया महापुरुष श्रीमन्त शंकरदेबनि सावगारि आरो स्नि खोलोबनि राज उलाफादखौ सावगारि एरदोंमोन। बेखौ गोमोनानै बै समनि खासि मुलुग सोलोंसालिनि उपाचार्य ड. सर्बपल्ली राधाकृष्णनआ बिष्णुप्रसाद राभानो सनानि मेडेल होयो आरो लोगोसे कलागुरु बिमुंखौ होयो। बिष्णुप्रसाद राभाया 1937 मायथाइयाव प्रियालता दत्तखौ हाबा खालामो। बिथांजोनि थैनायनि उनाव 1950 मायथाइयाव कनकलता मेधिखौ हाबा लायो आरो सानै हौवासा पृथ्विराज राभा आरो हेमराज राभानि बिफा जायो। 1962 मायथाइयाव कनकलता मेधि थैखांनायनि उनाव मुहिनिबाला बसुमतारिखौ हाबा खालामदोंमोन आरो सासे हौवासा गथ'नि मोनदोंमोन, मुङानो जाबाय मेन्देला राभा। बिथाङा 1955 मायथाइयाव भारतीय कमिउनिस्ट राजखान्थि हानजायाव हाबो आरो बिनि बोसोरनै उनाव 1957 मायथाइयाव बरपेटा समष्टिनिफ्राय बिधा सभा बिसायख'थियाव गेलेनानै जेनदोंमोनब्लाबो आरोबाव खेबसे 1967 मायथाइयाव तेजपुरनिफ्राय निर्दलीय बिसायख'थियाव गेलेनानै देरहासाद जानो हायो। बिथाङा गोबां मेथाइ, सुंद' सल', थुनफावथिना बायदि लिरदोंमोन। मेथाइफोरखौ राभा संगित बुङो। बिथाङा लिरनाय मोननैसो मेथाइया जाबाय- विश्व सन्देह सन्देह, फर्जमर हुल लगन।